भिडिअ बानायनाय जायाखै बेखायनो आं ब्लगखौनो मालाबा नोंथांमोननो देखायनाय जागोन आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाब्लानो जाबाय। नै गामियाव सासे आदानि हाबा जादोंमोन, बेनि भिडिअखौनो आं दिनैसो आपल'ड खालामनो मोनबाय। नै आदाया हारसिंनो मन्दप साजायगासिनोमोन आरो रेडिमेड मन्दपखा बेखौ। थौरे दाना जों हिन्जाव गोदान देलायनायखौ नायहैनोसै। नै थेफाया जाना, ओमफ्राय नै मादैया हिन्जाव गोदाननि ब्लाउसखौ सुख्रेबगासिनो गिदिर जानायखाय। नै बेहा हाबा जाबाय, बेबो जोंनिसो आरोना। हिन्जाव गोदान देलायहोग्रा आर्टिस्टआबो नै बिबोनाङानो, हिन्जाव गोदाननि बिबोनां। नै हिन्जाव गोदाना रेडि जाबाय। देखायबानो जायो ओमफ्राय नै लोगोफोर जों फैसानि हाबा दाननायखौ नुवासै जोङो। हाबाया खमोन दा हाबा दानखांबायमोन आरो